ना गुड इभिनिं दा जों दंफैयो फानबारियाव चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि साब डिभिजन सिङाव थानाय मोनसे फानबारि होननाय जायगा दङ बेयाव बिराद गिदिर कालि फुजा जायो दा नैबे नुथाया जाहैबाय नोंथांमोननि नुनाया जाहैबाय कालि मन्दिर बिमा कालि मन्दिरनि कालि मन्दिरखौ नोंथांमोना नुगासिनो जोबोद समायना रमायना जोबोद मन्दिर डेक'रेसन दङ बेयाव नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइ मुंदांखा जानाय बयजोंबो मोजां मोनजायो नैबे कालि मन्दिरा नोंथांमोना बिसास खालामना खालामा नाथाय नोंथांमोननि थाखाय आङो बुंगासिनो दङ नोंथांमोनखौ फोरमायनो हायो बेनो जाहैबाय जोंहा फानबारिनि बिमा कालि मन्दिरा जाहैबाय आसामनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन आरो समायनासिन बेखायनो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन गोबां हाजार मानसिफ्रा नैबे मन्दिराव फैनानै बोर बांसा लाफैयो बिमा कालिनिफ्राय आशीर्बाद लाफैयो बेखायनो नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोनाबो बिमा कालिनिफ्राय बोर एबा आशीर्बाद नांगौबा नोंथांमोनाबो लाफैनो हागोन मेलाया सोलिगासिनो दङ दा खोनानो मोननाय मथे फैगोन मंगलबारसिम सोलिगोन होननानै खोनादों बेखायनो नोंथांमोना थाबैनो फैनानै नैबे मन्दिरखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना आशीर्बादबो लाफैनो हागोन हाजार दङ आसा खालामो नोंथांमोनाबो बाहागो लाफैगोन लोगोफोर नायजोब्बाय दा मोजाङै अके नोंथांमोना गोसो दङब्ला नोंथांमोना गाबोननो फैनानै नायफैनो हागोन आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइ मुंदांखा नाम खालामनो हानाय नैबे बिमा कालि मन्दिर फानबारि जायगा दै नोंथांमोन बिजनिनिफ्राय बारा गोजान नङा बिजनिनिफ्राय खोब जायोबा 15 बा 18 किल'मिटार जानो हागौ 18 किल'मिटार बिजनि टाउननिफ्राय फानबारिसिम 18 किल'मिटार जानो हागौ नोंथांमोना बेखिनिखौ खस्थ' खालामनानै फै लामायाबो मोजां जेबो उसुबिदा गैया नोंथांमोना गोसोबायदि फैनानै गोसोबायदि थांफैनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांमोनानो जाहैबाय बिमा कालिनिफ्राय आशीर्बाद एबा बोर लानो थाखाय बिथांमोना लाइनाव थागासिनो दङ हाजार मानसिया बिमा कालिनिफ्राय बोर बिनो होंगो दोंगो जालायदों मोजां नायना लानो हागोन जोबोद समायना रमायना
मोनसे दख'ना गानलायनाय मुसुखा नोंथांमोना नायनानै लानो हागोन मुसुखा बर'नि दख'ना गाननाय जोबोद समायना रमायना आरो ओरैहाय जाहैबाय नै बिथिंबो मुसुखा दङ जोबोद समायना रमायना सेलफि लानो जोबोद मोजां फट' लानो जोबोद मोजां नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन एबा सेलफि फट' लाफैनो हागोन फैगासिनो दं जोबोद मुंदांखा लोगो नोंथांमोना नायनानै लानो हागोन जोबोद समायना रमायना नैबे जाहैबाय मोनसे सिंह एबा लायननि मोनसे मुसुखा नोंथाङा नायनो हागोन बे जाहैबाय पानबारि जायगानि बिमा कालि मन्दिरनि बे मन्दिराव मुसुखाखौ नोंथांमोना दान्दिसे समनि उनाव नुनो मोनगोन